हेलौ लोगोफोर दा मोनबोखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय नै जोंहा दिनै बोथोरनि गिबि फार्स्ट माइ गायजेननो नागिरदों नै नोंथांमोनबो मिथिखागोन जोंहा नै दुब्लियाव बेनो दुब्लिया गायजेनदों आरो दिनै फार्स्ट बोथोरनि दिनैनो गिबि खेब गायदों माइआ नै थिं गायगासिनो नै दुब्लिया बेखिनियानो बारा बुरजा नङा अखायानो गैया जोंनिथिं अखा गैयैनिनो दैयानो जानो हायाखै आरो दुब्लियाव बेखिनियानोल'सो नै गायनो गोनाङा बै खन्दाव दंबावो एसे माने दै गैयैनिनो बेयाव एसे गायनो नागिरदों आरो बेखौबो देखायहैगोन आं दा नैबे बै गायनायाव थांग्रोनि ओमफ्राय खोथिया लांसै आरो बैयाव हा ओंखारगोनदां नायनांगोन दसे पुरनाखौ लांग्रोनांगोन ओइ गुरथो इखौ एवबाय थाग्रोनो दा लाना थांगोन खोथिया बेखिनियानो दुब्लियानो नै गोरानसो नै खोथिया थिलियानो गोरानसो फुनांदों खोथियाखौ नै थिं गायगासिनो नै फार्स्ट टाइम दिनै मारै गायनो बेलावानो गैया दुब्लियाव दैयानो गैया बबानो बेलाव जाबावगोन दा दुब्लियाव दैयानो गैया खारलाय माबालायनो ओइयावसो बायो ओइयाव सासे होसोदो ओमफ्राय गायगासिनो जोंहा गायगासिनो बोथोरा दा नै बोथोरानो गरमसो जाबोलायबाय हागोन ना हायाथाय दिनै माबायदि जागोन गायनो ओइ खर'आव थांना फैग्रोनो नै खोथियानिफ्राय एसे खोथियाखौ लानानै बैयाव थांनि लाग्रोनो खोथियाखौ नैबो देग्लाय गिबि खेब खोथिया बाननाय बायदि दिनैसो फार्स्ट देग्लाय जात्राना सादों फाफ्लिया लांनायनोसै बैयाव बारा लानो हायाखै बेखिनिल' नै बिथिंबो 10थाल' मोनबा ओमफ्राय गायनायफ्राव बैयाव थांबोजोब्बाय बैयाव दख्लासे नै मोनफैहांबाय हर मोसौ हर साइड आगुआखैनि मानसिया ओरैबा बेयाव हालेवगासिनो दैया माबायदि दैया हनै बेबो दैया रानबायानो दैया नै गैलानो बेयावबो दै नै खोथियाखौ दोनफैबाय बेयाव ओमफ्राय नै बेजों हालेवगासिनो नै आरो हालेवनायखौ मोनगासिनो गायनो थाखाय बेखौ बेखिनिया दं आरो नै गायनो गोनाङा दुब्लि गेजेराव बेखिनियानो दं आरो गायनो गोनाङा गायनो हाबानो जाबाय दिनै बोथोरा बेनिफ्राय फैथ'बाय आं खोथियाखौ दोननानै हालेवनायनिफ्राय दा बैयाव गायनायाव थांफिननोसैलाय दा गायनायाव थांफिननानै खोथिया जुदि आग्लायबा बेयाव लाबोफिननोसै दा नै थांबाय थादों आरो बेनिफ्राय हालेवनाय जायगानिफ्राय बेयाव थांफिनलायनोसै गरमलै बोथोरा नोंथांमोननिथिं माबायदि बोथोरा अखा हादोंना हायाखै फोरमायलायदो जोंनाथ' नै अखायानो गैया दिनै
10 दिननि बारासो जाबाय अखा गैया नोंथांमोनथिं माबायदि फोरमायलायदो मा जागोन बोथोरा बिदिबा दैज्लां बोथोराव अखायानो गैयाबा माबोरै माइ गायगोन बोसोरनि माइ आबादा बोरै जागोन बुजिना मोनला देग्लाय बिदिनो थांगासिनो बैयाव थांफिननोसै र' फैलायबाय गायनायाव बा गरम दै सोलोंगोन मा थान्दा बाहेर जानानै गरमखौ लोंना हो गरमखौनो गरमजों गरम नै बेखिनिखौ गायखांबाय दायो गरमजोंबाबो ओमफ्राय थिं दब्लायसे दंबावो बे दब्लायसेखौ गायोबाथाय जोब्बाय आरो इयो गैथ'ला बे दब्लायसेल'सै गायनाया बेना जोबथ'बाय आरो साहा लोंदों काटारसजों साहा लोङो जिरायदों दायो नै जेबो मेथाइ गैया काटारसजोंनो लोंगोन आरो साहाखौ नै बेखिनिखौ गायखांजोबनानै दायो बैयाव जि हायो गायसिगोनलाय दा जि एसे हायो दब्लायसे हायो दब्लायनै हायो बेखिनिया जोबथ'बाय आरो दा बेखौ गायनानै साहा ता लोंखांनानै दा बैयाव थांबाय आरो दा आंबो नै बेखिनि खोथिया बेयाव आग्लायदों बेखौ लाना थांसै आरो बेयाव देन्जार गरमलै सान्दुङा हनै बाब नै खाट्रा बिराद गरम जाबाय माइ गायनायखौ बे दिनै बेखिनियावनो दोनथ'सिगोन बारा गैला दब्लायसेल' बे जोब्बानो जाबाय आरो आंबो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गरमाबो बारा जाबाय